রাজপুত্র জমাইছে Bisa mana? Orang mana lo? Enggak teh. Nah, jadi. Oh, kalau boleh boleh gitu enggak? Hah? Boleh lu satu. Oh, apa itu kalau kau? Norok naimang na tini mandai bazani sab sutra khale mini প্রত্যেক মাসে নবাইছে খায়ো ব্রক প্রত্যেক বাজার ন ব্রংনি মাস ওয়াইসকে ব্রক সাফ সুতরা খেলায় বাজার ন media bono jang hambai maru tinero jang mandai hati komiti udyoge jang masawaisa atau masawani jang khailai tongo jehetu jang tini 2021 ইয়ার হামা পরে 2022 নতুন বছর উপলক্ষে जों कायसा साफ सुथरा खालामनानै जों वानसबो जों दिनै बाजार कमिटि सिद्धांत नाहारै कायसा जों जत्त चिनि जे बानिया खायनाय हायै दिनै कायसा जों मान्दाय हाथियाव कायसा जों साफाई अभियान खायसा बाजार साफ सुथरा खायनाय ओंखाय जों खोनाथ' चिनि 23 জানুৱাৰী अथवा 26 জানুৱাৰী उपलक्षे जों अमा हायथि जों दिनै कायसा बाजार साफाई खायसा जों माने एसडीएम साहबनो जों साजाक दिनै जे भिडिअ साहबनो साजाक साब जेदिनबो जों साजाक ब्रक दिनै कायसा असुस्थ हामान बागै भिडिअ साइड फाइमालि आना कल खायहारका आं आनकचे नागारदि आं गारिचे असुस्थ दङ बा गारि हायनाय बागै आं फाइमालिया आं न अर दङ दिनो नोंनि बाजार कमिटिनो हामबाय काने भिडिअ साइडबो साहाका परे दिनो आं माननानै साव आं साना मुसुङो कोभिड-19 जेहेतु निजिनि साकनो रक्षा खायनायनि बागै निजि साकनो सतर्क थानायनि बागै जत्त मान्दाय हाथियाव जारा बानिया खायनाय रंना आं कयना मुसुङो जतनो निजि साकनो रक्षा खायनायनि बागै निजि परिबारनो रक्षा खायनायनि बागै जतनो मास्क थुबय अथवा चिनि जे सैनिटाइजार तियै जतनो याक परिष्कार खाय थानायनि बागै साफ सुथरा थानायनि बागै आं बाजार कमिटि पक्षंगै आं जत्तनो आं कयजाव चिनि बानिया खायनाय रंना अथवा मान्दाय एलाकानि बासिन्दा रंना आं कयो जाते डिस्टेंस माने वही अथवा चिनी जे दुकानदार बानिया खाने रो जतनो तै अथवा चिनी सैनिटाइजार तियै अथवा मास्क तियै जतनो तंगाय निजिनि आत्मरक्षा तंगान बगै अब आं आवेदन खायजाबो जतनो मास्क थुबै बाजार फाइबेखौ काहामनानै आं आशा खायो बाजार कमिटि हयते बुंनो आं आवेदन खायजाबो चिनि जे बानिया खाने आं आवेदन खायजाबो जतनो सतर्क तङै जों बाजि थाङै चिनि परिबार न एकदम सुंदर खै जों बाय थाङै जों बानिया खाय जेहेतु जों चाइ तंबा हमना चिनि शरीरनो सुस्थ तङै माने काहाम खै तनै काहाम करिन तनै बसा बतै लेखा फरा खालामनो बगै चिनि आमा बाबुसन माने सुस्थ खै तनान बगै जतनो आं कयजाबो जा परिबार जत सतर्क तनान बगै बाजार कमिटि पक्षंगे आं कायसा आवेदन खायजाबो